गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनै आंनि गोसोआव मोननैसो सोंथि जाखांफैदों। आंनि साननायसो, जिखुनु जाया गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरो गोरोन्थि जायाखैबा लाइक हो, लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम। आंनि सोंथिया बेनो जे, सोंथिथ' नङा माने बुंफोरथि सावरायनाय। जोङो थांनाय BTC इलेक्सनाव जाबायदि गोरोन्थि मावबाय, जाहाथे बिदि आरो मावला। बेबायदि रायलायनि नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। जुदि आंनि बुंनायाव एसे गोरोन्थिबो जानो हागौ, गोरोन्थिबो बुजिनो हागौ, गोरोन्थिबो जानो हागौ, होमबाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। बाथ्राया बेबायदि, माने जोङो आं UPPLनि, आं BPFनि बिदि माने मानसिफोरनि सिगाङाव बुंफोरथिलायनो नाङा आरोना। माने सरखाराव सोर जिरायगोन बेखौ बुंनो हाया। प्रमद बर'आबो सरखाराव फैनो हागौ, हाग्रामायाबो सरखाराव फैनो हागौ, बिदि खोथा थायो। दा बिदियाव आङो प्रमदनि हेफाजाबगिरि, नोङो हाग्रामा महिलारि सारनि हेफाजाबगिरि बिदि सिनायथि जायोबा, दा हाग्रामा महिलारिया सारा सरखाराव दङ, आं प्रमद बर'नि हेफाजाबगिरि, आंनोथ' जेबो सरखारनिफ्राय हेफाजाब होथारनाय नङालै, नोंथ' UPPLनिसो मानसि, ओरै जागोन आरो। ओंखायनो जों रायजोफोरा जेबो बुंनो नाङा आरो, माने UPPLनि मिटिङानो जा, हाग्रामानि मिटिङानो जा, थांनांगौ, थां, खोनासं, मोजां गाज्रि गासिखौबो, सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों गासिखौबोथ' जों रायजोफोरा बिजिरनो हायो, सायख'नो हायो, बुजिनो हायो। दा जायखौ मोजां मोनदों बेयाव भट होगोन, जायखौ सरखाराव हास्थायदों बेखौ लाबोगोन। दा सिरि सिरि बेफोर खामानिखौ रायजोफोरा गासिबो मावनांगौ, सिरि सिरियै। दा जोङो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ गाज्रि खामानि मावबोबाय, मोजां खामानि मोनसेबो मावबोआसै होननानै सानबाय जों 5 बोसोराव। प्रमद बर' सारा 5 बोसोर सरखार सालायनाय समावबो सरखाराव गैयि मानसिखौबो गोबां जावबाय, रायजोफोराबो गाज्रि मोनबाय, आरो माखासे आफादफोराबो UPPLखौनो सापर्ट खालामगोन, सापर्ट होगोन होननानै माबानि फोसावदिं मेलाव ओंखारदिं हेफाजाब होदोंमोन UPPLखौ। रायजोफ्राबो बुंसोदोंमोन हाग्रामानो भट होआ होननानै। दा बेबायदियाव हाग्रामा महिलारि सारा सरखाराव फैबाय, जोंनोथ' जेबो सहाय होनाय नंला, बेबायदिखौ नुहुरो आरो। दा बे गोरोन्थिया जाना थांबाय, जेबो नंलिया। दा जोंहा नै आसाम एसेमब्लिनि इलेक्सन फैदों ना, बेयाव आरो गोरोन्थिखौ जाहाथे बेबायदि गोरोन्थिखौ मावलिया। कंग्रेसनि मिटिङावबो थां आरो BJPनियावबो थां, एबारथ'
प्रमद बर'आबो गेलेगोन आरो माबायाथ' हाग्रामा महिलारियाथ' इन्डियायाव दंखायो इन्डियायाव आसाम नाङै गेलेनो हागौ दा बिनि थाखायनो सांग्राङै सानलाय हलाय आं आमुकनि होनलायनो नांला सिरि सिरि भट हो आसाम सरकारनिसो आसाम एसेमब्लिनिसो भट जाहैबाय नालायथो जिखुनु जाया नोङो सिरियै भट थुयोबा नों कंग्रेसाव भट होबाय बिजेपिया सरकार सालायबाय नोंखौथ' नुवासैना कंग्रेसाव होनायखौ ग्रोब नोङो मा होनो बिजेपिनि अनसुंथाइखौ मोनगोन होमबाना आंबो नोंनावनो भट होदों होननो हासिगोन आरो जिखुनु जाया बुंनांगौआ बेखिनियानोमोन गोरोन्थि जादोंबा निमाहा हो मोजां जादोंबा मोजांखौथ' जाजोबदों होनखाया आंबो एसेबाबो गोरोन्थि जाखायो बयहाबो लाइक आरो कमेन्टखौ होनो दाबाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम गोजोन्थों